खुलुमबाय रायजोफोर खुलुमबाय आं मोनसे सुंद' सल' लाना फैदोंलाय रायजोफोर मानोना सल'आ जाहैबाय गोदोनि राजाफोरनि सल' आरोखि जयपुर रायजोआ जाबाय बिस्व सिंह राजानि सनापुर रायजोआ जाबाय शिबसिंह राजानि दाना जयपुर रायजोनि बिस्व सिंह राजाया बुंबाय सान्थ्रिफोरखौ थां आंनि रायजो सिमाखौ नायनानै फै आंनि रायजो सिमायाव मै अमाफोर मोनोब्ला मासे गावथारनानै लाबो ओरै होननानै माने सान्थ्रिफोरखौ माने गावनि जयपुर रायजोआव थिनहरबाय आरोखि बिस्व सिंह राजाया बेनिफ्राय सान्थ्रिफ्रा मा खालामबाय जागोन महाराजा होननानै माने बिसोरो एखेबारे बोरला थिर लानानै थुंग्रि लानानै माने रायजोखौ गिदिंनो थाखाय जानाय लोंनाय लानानै थांबाय आरोखि बिसोरो जयपुर रायजो सिमाखौ नायनो जयपुर रायजो बिस्व सिंह राजानि सान्थ्रिफ्रा थांबाय आरो थाङै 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 थांबाय रायजो सिमाखौ नायै नायै नायगासिनो दं आरो फारसेथिङै सनापुर रायजोनि शिबसिंह राजायाबो गावनि सान्थ्रिफोरखौ गावनि सनापुर रायजो सिमाखौ नायनो थिनहरदों आरो दाना बिसोरबो मा खालामबाय सनापुर रायजोनाबो शिबसिंह राजाया थिनहरबाय आरोखि थिनहरबाय नालाय जानाय लोंनाय जय जगार खालामनानै एखेबारे गराय लानानै बिसोरो माने रायजो सिमाखौ सनापुरखौ नायगिदिंनो थांबाय आरोखि सनापुर रायजोनि शिबसिंह राजायाबो गावनि सान्थ्रिफोरखौ थिनहरबाय आरो जयपुर रायजोनि बिस्व सिंह राजायाबो गावनि रायजोखौ नायनो थिनहरबाय बिदिनो बिसोरबो थांबाय गावबा गाव रायजोआव नायगिदिंहैबाय दाना जयपुर रायजोनि सान्थ्रिफ्रा मा खालामहैबाय सनापुर रायजो सिमा खाथियाव मै मासे लोगो मोनहैबाय आरोखि दाना सनापुर रायजोनि सान्थ्रिफ्रा माने रायजो गिदिंगासिनो दं दाना जयपुर रायजोनि मानसिफ्रा सान्थ्रिफ्रा मा खालामबाय मैखौ नुनानै मैखौ गावबाय आरोखि मैखौ गावबाय जयपुर रायजोनि सान्थ्रिफ्रा जेला जयपुर रायजोनि सान्थ्रिफ्रा मैखौ गावो मैया खारै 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 सनापुर रायजोआव थाहैबाय आरोखि दाना सनापुर रायजोआव थाहैबाय नालाय दाना मा खालामबाय होसोयै सनापुर रायजोआव थांबाय आरोखि थांनानै मा खालामबाय उफायथ' गैया माने एखेबारे दाना सनापुर रायजोनि सान्थ्रिफ्राबो नुहैबाय माने गावसिनि रायजोआव मैखौ होसोबोनाय दाना एखेबारे मा खालामबाय बिसोरबो होसोबाय दाना मैयाथ' सनापुर रायजोआव थांबायना दाना एखेबारे सान्थ्रिफ्रा मा खालामबाय जोंनि रायजोनि मैखौ मानो गावदों जोंथ' हरा ओरै जालायलायबाय आरोखि दाना सान्थ्रिफोर मैखौ सेलायलायबाय आरोखि बिराद सेलायलायबाय जुद्ध जाबाय बिराद दावहा जाबाय एखेबारे फुरा दावहा जाबाय आरोखि दाना सान्थ्रिफ्रा जयपुर रायजोनि सान्थ्रिबो जेना आरो सनापुर रायजोनि सान्थ्रिफ्राबो जेना दा बेबायदिनो जेना नालाय मा खालामबावलायखौ उफाय गैया बिसोरबो फैबाय राजानाव जयपुर रायजोआव बिसोरबो जाबाय सनापुर रायजोनि शिबसिंह राजानाव दाना राजाजों राजा ओरैबायदि बिसार जाबाय आरोखि दाना बिसार जाबाय नालाय बे बिसाराव जयपुर रायजोनि बिस्व सिंहआबो जेना आरो सनापुर रायजोनि शिबसिंह राजायाबो जेना बेबायदिनो गिलु बालु बिसार जाबाय आरोखि जेना आंनि मैखौ मानो गावा बिसोरबो जाबाय मानो गावा बेबायदि जुद्ध जानानै एखेबारे बेबो जेना जयपुर रायजोनि बिस्व सिंहआबो जेना सनापुर रायजोनि शिबसिंह राजायाबो जेना दाना मा खालामबाय उफाय गैला बिसोरो बिदिनो सानथाम हरथाम दावहा नांबाय होमब्लाबो जेनाखिसै आरोखि राजाफोरनि दावहा गिलु बालु दावहा जाबाय आरोखि दाना बिसाराव मा जाहैयासै जयपुर रायजोना जाहैबाय बिस्व सिंह राजाना फिसाजो दं सासे आरोखि बे फिसाजोखौ माने दङ आरोखि दाना सनापुर रायजोनाबो फिसाला दङ दाना मा जाहैबाय बिसाराव जेना नालाय ओरैबायदि खालामासै नोंनि फिसाजोखौ माने बिनि फिसालाजों हाबा जानांगौ होमब्लानो जोंनि दावराव दावसिया जोबगोन जाबाय आरोखि बेबायदिनो एखेबारे गावनि फिसाजोखौ बेनो हाबा होनोसै शिबसिंह राजानि फिसालानो आरो शिबसिंह राजायाबो माने फिसालाखौ बिनि फिसाजोनो माने बिस्व सिंह राजानि फिसाजोनो हाबा होनोसै बेबायदि एखेबारे बिसार जाबाय लोब रायजो मोननैनि सान्थ्रिफोरबो फैजोब्बाय रायजो राजा फैजोब्बाय जयपुर रायजोनि सान्थ्रिफोर रायजोफोर फैजोब्बाय सनापुर रायजोनि सान्थ्रि राजा फैजोब्बाय गासिबो फैजोब्बाय बेबायदि फैनानै मा खालामासै हाबानि थारिख दानासै आरोखि
बिस्वसिं राजायाबो फिसाजोखौ हरनाङासै, सनापुर रायजोनि शिबसिंह राजायाबो फिसालाखौ हरनाङासै। दाना मा खालामबाय, हाबानि थारिख दाननानै होमब्लासो बिसोरनि बिसारा माने जोब्बाय आरोखि। दानिया हाबा होनांगौ जाहैबाय। हाबा होनायनि थारिख लाबाय, 7 दिन 7 रात्रि हाबा खालामगोन होननानै सनापुर रायजोनि शिबसिंह राजाजों आरो जयपुर रायजोनि बिस्वसिं राजाजों बेबायदि मिलायलायबाय आरोखि। रायजोफ्राबो ओरैबायदि खुसि जाबाय, नोगोद खुसि जाबाय आरोखि रायजोफ्रा। बिदिब्लाथ' जोंनि रायजोआव दिनै राजाजों राजा फिसाजो फिसाला हरलायसिगोन, बिराद मोजां जाबाय, बिराद हामथारबाय, जै जाथों, बिराद मोजां मोनदों, जोंबो जानो लोंनो मोनसिगोन ओरै होननानै रायजो राजाफ्रानो खुसि जाबाय रायजोफोर। गोदोनि सल' रायजोफोर, गोरोन्थि जादोंब्ला निमाहा, आरो जुदि मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम, शेयार खालामना हो रायजोफोर। गोजोन्थों।